Guysman ni datang hoye belas ni dubli bari yaw dubli bari Guysman datang hoye belas ni dubli bari yaw namun Meeting ini sana abang-abang ada meeting dengan besar bari nangtamun meeting dengan bagan-bagan nangtamun meeting dengan ada besar bari nangtamun naik nagun सब besar bari hari kerja नोंथांमोना नायनो हागोन सब बेसर बारि गोजा नोंथांमोन बेसर बारि नायनो थांगासिनो नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोन बेसर बारि नोंथांमोन दिनै मागोनि गोदान भिडिअ मोनबाय थासिगोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन माने गोदान नि बेसर बारि नोंथांमोन एखिना गथाय बेसर गोजा नोंथांमोन दासो बिबार हमहांदों आरोना सेस मोखौनि उत्पात गोजा आरोना लोगोफोर नै बिथिं सब बेरा होजोबनांदों आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिं मोखौआ माबायदि हाबना दङ नोंथांमोन नायनो हागोन बे नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बेसर बारिखौ माबायदि बेरा होनांदों नोंथांमोन नै इथिं गामिनि हरदोना इथिं गामिनियानो नोंथांमोन एगारना होयो माने मोखौफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन माने दा बेलासिनि माने फायनाय जादों आरो इयाव ब्लग बानायनो नोंथांमोना नायनो हागोन आरो धामाका ब्लग नोंथांमोना बुंबाय थायोना ब्लग मानो बानायला होननानै नोंथांमोना ब्लग बानायबाबो जोंखौ तारमाने नायाना बेनिखायनो जों ब्लग बानायनो सुबिदा मोनाखै जाय बिथांमोना इउटुबार गोदोर बिसोरनिखौसो नायो आरोना जों माने लकेल इउटुबारफोरखौ नायाना गोदोर इउटुबारफोरखौसो नायो जों फिसा इउटुबारखौ नाया माने नोंथांमोना नायलांबाय थाबासो नुगोन माबायदि भिडिअ लाबो नायलांबाय था नोंथांमोन माने नोंथांमोना सापर्ट होबासो जोंबो भिडिअ लाबनो सुबिदा मोनबाय थागोन नोंथांमोननि थाखाय जोंबो ब्लग लाबनो सुबिदा मोनबाय थागोन नोंथांमोना लाइक साबस्क्राइब खालामना ला इउटुबाव नायबाय थादोबा लाइक साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोन आरो जाय इन्स्टाग्रामाव नायदो फल' खालामना ला इन्स्टाग्रामखौ नोंथांमोना धामाका भिडिअ मोनबाय थागोन दिनै आरो मागोनि दिन नोंथांमोन धामाका ब्लग लाबनो सेस्था खालामबाय थागोन आङो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन माने धामाका जागोन नोंथांमोन माबायदि बेरा होनानै बेसर फोनो गोनां जादों आरोना मोखौनिनो गथाय उत्पात आरोना नोंथांमोन ओइथिं गामिनि आरोना नोंथांमोना नायनो हागोन आरोना नोंथांमोन दा आंबो मोखौ लांनो फैदो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन माने नोंथांमोना नायलांबाय था ब्लगखौ नायलांबाय थाबासो बुजि मोनगोन नोंथांमोना नायलांबाय था नायाबा बुजिनाय नङा ससे नायनानै दोनबाय थाय
bujian wa nang mana full lai tu nang nang mana full lai ba sunu nang mana sose nanda don ba nu nang wa nang mana थामाका लखो नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायलांबाय था आरो जाय नायनो गोसो गैया डाइरेक्ट नायखानाङा नोंथांमोना बेखौनो रिक्वेस्ट खालायो नोंथांमोनखौ नायनो गोसो दंबा नायखा नायनो गोसो गैयाबा नायखानाङा नोंथांमोना नायलांबाय था आरो नोंथांमोन नै मोसौ लांनो फैमारबाय दुब्लिबारियाव इथिं बेसर फोनाय दोङो इथिं दुब्लिबारि दोङो नोंथांमोन नायलांबाय थाबासो बुजिगोन नोंथांमोना माने नोंथांमोना माबायदि नांदो कमेन्ट खालामलाय बि नोंथांमोन फाले गथाय गामियानो गामि गोजा औवाबारि गोजा नुहुरो आरो इथिं दोङो माथावरि नोंथांमोना नायहरनो हागोन नोंथांमोन ओइ बे नुहुरनाय गामिया मोखौ एरबाय थायो आरो नोंथांमोनखौ माने ओइथि दोङो आरो बागान मोनसे गय बागानबो दोङो थालिर बागानबो दोङो बेयावनो जमा गायनाय नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय था आरो देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबाथाय बुजिगोन नोंथांमोना नायलांबाय था ओइ नैथिं सानाय नैथिं हाबां जाना दोङो आरोना नोंथांमोन एबाय मुरि आरोना नोंथांमोन दानो होमबा लांबाय थानोसै मोखौखौ नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना नायलांबाय थाबासो नुगोन नोंथांमोना थाबैनो 10K फलोवार्स खालामना हो नोंथांमोना इउटुबाव थांनानै कुनाल बर' इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना थाबैनो 50K फलोवार्स खालामना हो नोंथांमोना 10K फलोवार्स 50K फलोवार्स नोंथांमोना थाबैनो खालामना हो गोख्रै खालामना हो नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोन थाबैनो इथिं दोङो दायनो लांगासिनो आङो मोखौफोरखौ इथिं दोङो बागानानो गय बागान थालिर बागान दोङो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नोंथांमोन नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय